बड'लेण्डनि फुटबल लाभार्स फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम जोबोद गोजोनथाव खौरां मानो होनोबा गिबि खेबनि थाखाय नेशनेल लेभेलाव आई लीग 3 आव इउनाइटेड चिरां दुवार FC होननाय मोनसे फुटबल हानजाया गेलेनो थांगासिनो दङ। बियो बड'लेण्डनि थाखायल' फार्स्ट नङा आसामनि थाखायबो फार्स्ट मानो होनोबा आई लीग 3 आव पार्टिसिपेट खालामनो थांगासिनो दङ। सिगाङाव आई लीग 2 आव खनसे खननै मोनसे दला गेलेहैदोंमोन नाथाय जोबोद गोबाव जेनाखि समय बोसोरनि गेपाव दिनै बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय इउनाइटेड चिरां दुवार FC आ गिबि खेबनि थाखाय नेशनेल लेभेलनि जेनाखि आई लीग 3 बेवहाय पार्टिसिपेट खालामनो थांगासिनो दं। बेयो जोंनि थाखाय जोबोद गौरबनि बाथ्रा। स्पेसियली नुनो मोनो सार बिटिआर ओनसोलाव फुटबलनि मोनसे हाब जानो थांगासिनो दं गेलेनाया गोबां आसाम फुटबल हान्जानि सासे सोद्रोमा सेक्रेटारि हिसाबै मा फोरमायनो? दा जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्टआ जेनाखि BTC गभर्नमेन्ट जोबोद फुटबलखौ मोनसे गोनांथार आयदा हिसाबै खामानि मावबाय थादों। ISPL खुंदों, सन्टोष ट्रफी खननै खुंदों आरो दुरान काप जानानै थांबाय। दा बेफोर गासैखौबो नुनानै जोंनि जेनाखि जाखांफुनाय फुटबल प्लेयार्स बिथांमोनहा मोनसे इयुन बा फिउचारखौ नुनानै लोब ओंखारबोदों आरो फुटबल गेलेनो आखायाव लादों आरो जोंना जेनाखि थैनानै थानाय ट्रफिफोर बेफोरबो गोदानै जाखांफिनबाय थादों, बयबो होफिनबाय थादों ट्रफिफोरखौ। बिनि थाखायनो जोंनि जेनाखि जाखांफुनाय फुटबल प्लेयार्स बिथांमोननि थाखाय मोनसे प्लेटफर्म जादों आरो बे जेनाखि इउनाइटेड चिरां दुवार FC आ गेलेनो थांबाय थादों बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायनो बांसिन प्लेयार्सफ्रा दङ। सासे बा सानैल' बाहेरानिफ्राय प्लेयार्स लाबोनाय जादों। आदारवाइज बांसिन प्लेयारानो 99% प्लेयारानो बड'लेण्ड ओनसोलनि आरो बर' गोजायानो आरो बिथांमोनहा नेशनेल लेभेलाव बेबायदि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय ज' थांनानै गेलेहैनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। आसाम सरकारा जे आथिखालाव खेल महरन खुंगासिनो दङ गामियारि ओनसोलनिफ्राय उन्दै गथ'फोरखौ गेलेनायनि बिथिङाव दैदेननो थाखाय मा फोरमायनो सानो बे बिथिङाव? बियो खोब मोजां बाथ्रा जादों मानो होनोबा गामि ओनसोलनिफ्राय जेनाखि मोनसे गेलेनायनि जावरिखांनाय मोनसे रेभुलेसन बिनि गेजेरजों फैगोन होननानै खोब आं मिजिंथिदों। मा उइस खालामनो सानो चिरां दुवार FC नि? इउनाइटेड चिरां दुवार FC आ जेनाखि जानो गोनां आई लीग 3 बेहाय साक्सेसफुल जाथों आरो मोजां गेलेनानै आई लीग 2 निफ्राय क्वालिफाइ जाथों बेनो आंनि आसाम फुटबल एस'सिएशननि जानानै बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000399187 আৰু 8822018193 যোগাযোগ কৰক।